Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरोबाव नायलांबावदो जोंनि भिडिअखौहाय आब' आरो लोगोफोरजोंहाय एसे बेरायहैनो नागिरजोंहाय गणेशगुरियावहाय एसे मैगं हेरबो लानानै फैगोन आरोना ओमफ्राय नायनोसै जोङो माने बयलार जानो लुगैदों आरोना ओमफ्राय बयलार लानो थांदों बोरैबा जाथारदोंमोन ओमफ्राय आबौआ गिदों आरोना जोंना बै माबायावहाय लिफ्टआवहाय उथिनोहाय माने मानसिया एसे दुरबल जादोंनो ओमफ्राय खर' गिदिंलायदों बिदि होनदों आरोना जा फानि जाखाथारदोंहाय बोरैबानो गणेशगुरिलै आं आन्दायबायसोलै बहाय बहा ए हाय फैद' मा नायसोदों सेमसांनि माबा हेडफन नायदों एमआईनिया मोजांथ' बे एमआईनिया मोजांथ' फुसका जानोसै दां न' 10 थाखानि नों जागोन ना जाया फुसका मा दे आं जागोन फुसका माथो एले जि गिदिरद्राय ना बे ब्लुआ बिहरलाय ओइबो मोजांमोन आया बिदिखौसो आइथिं झुमका ब्लू बोला है क्या दे रहा है बोरै नुखोथाय आंनिखौ मोजांखौ मोजां नांदों मोजां नुदों लानोसै दे ना मादि नुदों दै इखौ ओमफ्राय दिपार ओइ मादि नुखो इखौ मोजां नुदों ओरैनो आलदाफोरजों गानजागोन ना दख'ना सिम्पोलफोरजोंहाय कालारा बेलेग दख'नाजोंबो एनि कालार रिं আছে नांगौ नालाय आइएफसि बेखौ मोनसे हरसै दा मा नागिरदों आइएफसि कड आइएफसि क'डनो ना माबा नागिरबाय थादों हायना बैयाव बिथिं बेहा नोंसोरखौ नायबाय थानांगौ आरो इयो ओरै गोजौआव थायोमोन आइएफसि क'डा बे आइएफसि क'ड आं सासे आब'खौ सारप्राइज हैनो आब' नोंखौ नायना होदों आब'आ नै कुर्ता नायसोदों आब'आ ओए देखो ना ये भी अच्छा लग रहा है ना कहीं नहीं जाएगा हम कचरा ओ ये वाला कचरा का दिख रहा है किसके लिए देख रहा है तू सुंदर लग रहा है मम्मी के लिए ओ ठीक है चैनल पे आ जाएगा बात आया हूँ भाई कितनी में बांग्राय बांग्राय ओ badam amar kasih naik bubu paza badam amar kasih naik bubu paza badam amar kasih asih kasa badam kacau आङो हाला 1 घन्टा नायबाय कुर्ता मोननै नायनो थाखाय 1 घन्टा नायबायलै नै आबौआ नाय 1 घन्टा 1 घन्टा চাব নেকি 1 घन्टा চালে 1 घन्टा চালে साहा लोंनो नागिरदों बेयावहाय
फर्स्ट टाइम मटका में चाय पी रहे हैं। आपके हाथ कैसे होंगे देखें। धीरे धीरे आप एक गरम है, हम कैसे करेगा? एक चेंज हो रहा है तो और यहाँ पे हिट करोगे वन स्ट्रेट आ जाओ। नोंगा दां आपको मिथिया यहाँ पे पुलिस पोजीशन में आपको थोड़ा सा आगे जंप करना है और हाथ आपके आगे mana kita? Apa? Mana kita? Tadi apa? Gidang lah dah sase. Ha? Megong bay nan lah berjubai. Anggi kayak mana gidang boleh kelai? Kamu kia, moजां semuanya. दासो मोनफैबाय मेंजोब्बाय आयै जाहा नै माबा लाबोबाय मुला हें दें मुला लाइ ओमफ्राय नै बेखौ मा ए किं चिल्ली ओमफ्राय जोंहा बेदरखौहाय बयलबो खालामदों नै ओमफ्राय जोंना आयो हाखांबावबाय मालाबानो ओमफ्राय जोंना नै संगिरि नामा ओमफ्राय दायो माने लाइजोंहाय माने मैद्रु संनो नागिरदों आरो ना ओमफ्राय दा लाफाना मैद्रु नङा लाफाजों खारैजों खारैसो न ओमफ्राय दाथ' लाफाया मोनासै लाफाया आंनि रुमावनो दंखायो आरो ना ओमफ्राय दायो आंनि रुमाव थांनो नागिरदों आरो आब'जों आंजोंहाय आब'जों आंजोंहाय थांनो नागिरदों खिन्थु 10टायावनो जोंनिया गेटआ मारियो खिन्थु ओरैबायदि स्पिडआव स्कुटि सालायनानै थांनांगोन थ'द लेट्स गो मोनफैबाय बोरो लाफाया लाबबाय एले लाफाखौ सायनांसिगोनलै ना मिथिबायना लाफाखौ गाबोन सानाव जानोसै नामाथाय औलै लाफाखौ गाबोन सानाव जाखानोसै आरो बयलाराव होफानोसै इखौ मबेखौ इखौ थै बेनो जागोन इयावनो होनसै माबाखौ ओमफ्राय बै सालाद खालामबायना ओमफ्राय बै लाइखौहाय गुरसे बेयाव मोनसे इयावनो होनसै नामा हो दे मालाय गावनि गोसो बायदि खालामथोंसै बेयाव एसे प्रफिट जानायनि मस्ला मस्लिया प्रफिट जानायनि बिलाइखौ होदेरसै आदै मेंजोब्बाय आङो आं ड्रेस चेन्ज खालामसै दे आब' हरले माबा लंपेन्टफोर जोंना बेदरा मोनबाय नै ओमफ्राय दा ओंखाम खुरगासिनो ओमफ्राय दा जानोसै आरो ना संग्रायानो हरदो ओरैहाय नायदोब्रा एसे कौन कितना खाएगा हम तो ज्यादा खाएगा रे हाँ खाओ और भी है खाना चलो उधर माने खुशी हाजोनि जायोना दे जा खोंबा ओरैजिराग्रा आयु आखाइ जि गाज्रि नुगारो होद जालालै आंबो जानोसै आरोना नै बिराद गुदुंखा माबाया बेदरा बे फाग्लिफोरा गाबोन थांबाथाय आंखौ लिंबाय थाबाबो आं थांफाया आंहा बिराद माबा ओंखाम जाखांबाय दायो ओमफ्राय दा उन्दुनो नागिरबाय मेंबाय बाय गुड नाइट